आं बिथांनि न'आव आं थांनो सानदों आं दा थांनोसै नै बिथाङा दायो हांसो राजानि न'खराव फैगासिनो दङ आदा हांसो राजा नोंनियाव आङो मोनसे मदद बिनो फैदों उपाय बिनो फैदों आं नोंथांखौ जोबोद मोजां नुयो नोंथांखौ इसोरा एसां मोजां सोरजिदों नोंनि खिथुनि गां आंनो मोनसे आरो नोंथाङा एसां मोजां मोजां गोदोर गोदोर बिदि दैयो आं दैयोना दैया आं गावखौनो मिथिया दैयोबा गावनिया गोसोम बेदरखौबो जाया दावायनो नांगौ जायो नामा आं बेखौ मिथिया नङा नङा फंबाय नों आंखौ सुखुआव दोनो साननो नाङा आंहाबो बिराद दुखु मानोना आंखौ मानसिफोरा फिसिब्लाबो जानो नुनाबायो आरो बजारफोराव फानलाय बायलाय खालामबाय थायो आरो जोबोरनो जालाय आरो खिलाय होनना बुङो बेनिखायनो आङो नैबे खिथुआव थानाय थावखौ गारनो रोङाबा गोखा जायो नंगौ नामा आदा नोंहाबो माथो माहायबो हान्थि गैया गैया फंबाय गैया बिनिखायनो दालाय मा जानांगौ सोरनियाव उपाय बिगोन जोंलाय बिनिखायनो जोङो मोनसे उपाय लानोसै बाथ'नियाव होनोसैथ' बाथ' बिनानाव बाथ'नियाव बेखौ आं जोबोद मोजां नुयो बिनि गारांफोराबो जोबोद मोजां कालारफोरखौ बाहाय होयोबा मोजां जागोन थु बिनियावनो थांसै जों नै बिथांमोना दायो हान्थि गोजोन नागिरनानै बाथ'नियाव थांगासिनो दङ बिनानाव बाथ' मा खबर हामा आदामु हामा गोबां खस्थ' मोनदों माथि बारग'गोन माथि बारग'आ जादों आदामु माबा मोनसे खहाय होदों आंखौबो आयौ बिनानाव बाथ' नोंखौ जोङो जोबोद मोजां नुयो आं मोजां मोननायखौ मा साननो आदामु नैथि ओंखारबोदों बिनानाव धन्यबाद आङो हाजोनिफ्राय फैदोंमोन आदामु हायेनाव नाथाय आङो दिनै टेकिजों गावजानानै बिनानाव बाथ' बाहाय खोनासंलाय नोंखौ जोङो जोबोद मोजां नुयो आंथ' जोबोद गोसोम आंखौ रावबो पसन्द खालामा सुबुंफोराबो आंखौ गावनो होसोखायो रंजानानै मोसाग्लांबाबो आंखौ खैफोद लाबोदों होननानै सानो आंहा बाहायबो हान्थि गैया नोंखौ गासैबो मोजां मोनो हांसो राजा आदानियाव आं थांदोंमोन मोजां नुबा मा जानो आदा जों नोंनि खुगाखौ जों बिराद मोजां नुयो नोंनि गांखौबो जोङो बिराद मोजां नुयो जों दोंसे
दोंसे नोंनि गांखौ जोंनो हो जों होबानो जोबोद गोजोनगोन आरो जोङो सानो नोङो जोबोद सुखुआव दङ मानसि माहारिफोरा नोंखौ जोबोद अनो सुखु गैया बै फेन्द्रायाव जोबजानानै आंबो आदा गादा दिनै दुखुथिया मासे दाउ बाथ' आयो अननाय मोनबाय जों बिनानाव बाथ' नोंखौ दा जों मा खालामनांगौ जागोन हांसो आदा जों माहा थांगोन दालाय बिदिबा जों मोनसे उपाय लानि थेवबो जोङो हारन थख्लानियाव थांनो बेसो जोंनो उपाय होनो हासिगोन जानो हागौलै सुबुं माहारिफोर जोङो सुखु गैला बे संसाराव गोबां सुखु नागिरनानै फैदों मा जाखो बुंनाय बिनानाव नै आदामुआबो गथ्र'थ्रब जालायलांबाय आंबो टेकेटे गावजाना आथिङानो बायलांबाय नोंथांखौ गोबां सुखु नुदों नोंनो सुखु नागिरनो फैदों आदा माबा मोनसे उपाय दङ नामा आयै बिनानावफोर आंलाय नोंसोरनो दा मा सुखु होनो बै इलिहुदनि दुब्लियाव साम' दङमोन बेबो जानानै जोब्बाय दालाय आंलाय माहा नोंसोरनो होबावनो हाबावनो नाबो गैला दुब्लियाव साम'बो गैला दुब्लियाव एम्बुफोराबो जोबलांदोंसै खानसाखुफोराबो जोबलांदोंसै खांख्रायाबो ट्रेक्टरजों हालेवनानै जोबलांदोंसै आं दा नोंसोरनो मा सुखु होबावनो बिदिबा आदा नोंहाबो उपाय गैयाबा थौदो जोङो दावरायनियाव थांलायनोसै थौ होमबालाय थौ आंबो नोंसोरजोंनो थांफानोसै माबासोलै फाइबासो होनफिन बिनानाव सना नोंहालाय बेसे समायना गांफोराबो खिथुथि एसे समायना सना नोंनि मुङा मा बिनानाव सना आंनि मुङा दाउराय आयै बेसे समायना मुङाबोलाय मानोबा फैदोंमोन नामा आदामोना बिनानाव सना जोङो नोंनियाव राहा लामा नागिरनानै फैदों जोंहा जेबो सुखु गैलिया जोङो दुब्लिफोरावबो जेबोखौनो मोनजालिया आरो जोंहा जेबोआनो गैलिया आरो नोंखौ बेसे समायना नुयो
दायसे सोनानै होब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन आरो सान्ति मोनगोन अन्नानै नोंनि गांखौ जोंनो दायसे दायसे सोनानै होदो आयो हाबाब आदा आंखौबो एसेबां सुखु गोनां नुदों नामा नोंसोरो नुवाखै नामा बै गुवाहाटि सिराखानायावहाय आंखौबो जोबनासो दिनथारो ओंखारनानै हाजायनो लुगैबाबो आं मोना आदामोन आरो गोबाङानो आंनि गांफोरखौ लुबैथारो सुबुं माहारिया आरो चान्स मोनोब्ला आंनि गांफोरखौ दोंसे दोंसे बख'नानै फानबायबायनो ओंखारो गोबां दाम गोसाथाराव ओंखायनो आंबो गोबांथार दुखु जानानै दङ हा नोंहाबो बेबायदिसो दुखु गोबां दुखु दङ आंहाबो मानोना आंबो गोसो बायदिखौनो ओंखारनो मोना बाहेराव बेबायदिसो बिनानाव आदा दुखु गोनां जाखो जोंनि जिउआलाय आयो बेबायदिसो गोबांथार गाबबाय बायो आंबो सिरि सिरि नाथाय सुबुं माहारि आंखौहाय गोजोन सुखु सानो मा आदामोन सुखु सानदोंमोन नाथाय नोंहाबो बहुद दुखु दङ ना आंहाबो गोबां दुखु दङ आदामोन समायना नोङो आंखौ बहुद नायसुखा आरो नाथाय जोबोदनो दुखु बाथ' बिनानावाबो दुखुआवनो बेखौबो बहुद सुखुआवनो दङ सानदोंमोन दावराय बिनानावाबो दुखुआवनो दङ हारुन थख्ला आदायाबो जोबोद दुखु बेखौबो जोङो जोबोद सुखु सानदोंमोन जोङो बिनि मनायाव बिरि सादा लानानै थायो होनना नाथाय साम' गोथै देखंसो बियो लायो होनना फोरमायदों दा जों मा खालामबावनो जोंहा जेबो उपाय गैया आं मोनसे उपाय सानदों दे बुंनायसै आदामोन अजगर जिबौखौ आं जोबोद समायना आं नुहुरदों बेनि बायदि सोलोंबा जोङो जिबनाव हान्थि मोनसिगोन बा जोङो साफ्रोमबो अजगर जिबौनियाव थांनोसै बिनियाव उपाय नागिरहैनोसै थुदो दे बिनानावफोर थांनानै उपाय नागिरनोसै